खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव सावरायनो लादों मोननैसो सोदोबनि सायाव आं दिनैहाय बे भिडिअखौ खालामदों जाय सोदोबफोरानोखि जोंनि समाजखौ बा जोंनि समाजावहाय गोबां जायगा आवग्रिनानै लाबाय स' बेनिखायनो आं बिनि सायावहाय नोजोर होनानै एसे भिडिअ खालामनानै नोंथांमोननि गेजेराव सावरायनो सानदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव जोंनि बर'नि गेजेराव दासिम सोलिबाय थादों आरो बेसे गोबाव सोलिगोन बेखौ मिथिला मा बे जे उन्दै उन्दै खुदियाफोरा मा होननानै बिमाखौ गाबज्रियो बे मोनसे सोदोब आरो मोनसेया जाबाय बेनिनो लोगो आफाखौ बा बिफाखौ मा बुङो बाबा मा आरो बाबा बे मोननै सोदोबनि सायावनो आं दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ सावरायनो होननानै खालामदों स' मा आरो बाबा बे मा आरो बाबायाथ' बर'नि सोदोब नङा मा माने एसामिस सोदोबनिसो बेयो मा माने बिमा एसामिस सोदोबखौ बुंनाय जायो बेनिफ्राय बाबा माने माखौ बुङो नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा बाबा मानेथ' माने खुदिया उन्दै फंबाय जाया नों बांसिन जायखौ नों मोजां मोनो बेखौ नोङो बाबा होननानै अननानै गाबज्रियो स' बेखौसो बाबा होननानै बुङो नाथाय बेनि सोलायै जोंनि समाजावहाय दा उल्थासो सोलिबोगासिनो दङ बेखौ जों गुबुननि बाथ्राखौ बुंनो नाङा गावनि न' खाथियावनो नुनो मोनगासिनो दङ गोबां बिमाखौ मा आरो बिफाखौ बाबा लिंनाय स' आं बेखौ नोजोर बोनानै जोबोद माने लाजिनाय मोनो आरोना बाथ्राया जाहैबाय बेनो गावनि जोनोमगिरि बिमाखौ माबोरै मा होननो मा सोदोबा बर'निनो नङा मा सोदोबा एसामिस सोदोब स' बेयावहाय जोङो मा होननानै बिमाखौ मानो गाबज्रिनो बर'नि एसेबां मोजां आइ होननानै लिरनानै दोननाय दंखायो आरो आइ होननानै लिरोब्लासो नों जेनेबा गुबुन खामानिफोराव माने बेयो खामानि होयो आइ बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होननानै गाबज्रिब्लासो बा लिरोब्लासो नोङो गुबुन खामानिफ्राव बेयो जायो नाथाय जोंनि बै उन्दै जोनोम जानाय खुदिया बिथांमोनखौ बिमा बिफायानो फोरोङो आरो बिमा बिफा फोरोङाब्ला बिसोरो मा बाबाखौ रोंनाय नंखायामोन मा बाबानि सोलायहै बिमा बिफाया आइ आरो आफा बुंनो फोरोंनायमोनब्ला दिनै बिथांमोना आइ आरो आफा सोदोबजों बाहायगौमोन गावनि बिमा बिफाखौ बा सोदोबजों लिंगौमोन गावनि बिमा बिफाखौ स' आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो जाहाथे जायफोर बिमा बिफाया दासिम गावनि फिसाफोरखौ मा आरो बाबा होननानै लिंजानो लुगैयो बा लिंनो थाखाय खावलायबाय गावनि फिसाखौ बुङोबा लिङो नोंथांमोना अननानै आं आखाइ खबजोबनानै खुलुमो नोंथांमोना अननानै गावनि फिसाफोरखौ बर' राव बर' राव जेनेबा बाहायनो हो जेरैहाय बर'नि दंखायो आइ एसेबां मोजां सोदोब बर'नि खोनाब्लानो गोसोआ गोजोननाय मोनो आइ आरो बेनि सोलायै बिफाखौ आफा एसेबां मोजां सोदोब दङ बे सोदोब थासेयावबो जोंनि सुबुं समाजा मानो गुबुननि रावखौसो बाहायो आं मोजां मोनाखै बेफोरबायदिखौ स' बिनिखायनो थानो हाथारैनि आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै सावरायबाय स' नोंथांमोना सोरबाफोर जुदि बिमा बिफा बा सोरनिबा गथ'खौ बेबायदि बुंनो खावलायोब्ला नोंथांमोना बर'नि सोदोबखौ बुंनो खावलायबानो जाबाय गावनि गथ'खौनो जा बा गामिनि सोरबा उन्दै खुदिया बिथांमोनखौ अब्लासो बिथांमोना जोंनि बर'नि राव आइ आफा बेफोरखौ बुंनो रोंगोन आरो मिथिगोन नङाब्ला दा आइ आफाखौ मा बाबा बुंग्रा जाबाय साननैसो उनाव बेबो गोमालांगोन गुबुन हारिनि फैबावनानै बेबो गोमालांगोन बिनि उनाव बर'निया मामोन
बिदि सिन्था खालामनो नांगौ जागोन। बिनिखायनो सम थानायावनो बयबो बुजिलायनानै बे खामानिखौ मोजाङै मावनानै फोसाबनानै लानाया बयनिबो गोनांथार। सम थानायावनो मिथिनाय बेरामखौ सोखानानै लायाब्ला इयुनाव बे बेरामा मानसिखौ फोजोबस्रांनोबो हागौ। बे बाथ्राखौ बयबो मिथियो। सम थानायावनो गोरलै बेन्दोंखौ बुखुनानै गारनांगौ, नङाब्ला बे बेन्दोंआ बिफांखौ मेरायफबनानै इयुनाव माबाफोर खैफोद लाबोनो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो? मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो, आरो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जुदि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नों थाबैनो मोननो हानाय बायदि। दिनैनि थाखाय बेखिनिया जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।